Hi logofor, Asami Basumatary blogsim nongthaंमोन गासिखौ बरायबाय। So logofor नोंथांमोन गासिनिसिमबो फिन हैप्पी रंजालि बैसागो आरो दिनैहाय जाहैबाय लोगोफोर 1 अक्ट'। बे बैसागोनि 1 अक्ट' आरो बे बैसागोनि 1 अक्ट'आवनो जोंनिया माने न' बाथौ दोङो फुजा होयो। So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों नै दा बाथौ दुमगासिनो। आरो लोगोफोर बे बाथौ दुमनायखौ जोंहानियावल' दुङाखै नै आदैमोना न'थामनियाव दुंदों आरो जाहानियावबो आरो गुबुननियावबो। बेनिफ्राय सोरबा न'नि मोदायखौ माने न'नि मोदाय बाथौ दुमनाय दिनै आरो बे फुजाखौ सोरबा बिराद गोदोरबो होयो भागि गोदोरफोरा। जोंबो गोदो बेलेगजों भागि दङमोन, दा न'आवनो हारसिङै होनाय जाबाय। दा बिदि गोदोर नङा आरो जोंनिया गोदान बोसोरनि बाथौखौ दुमनानै ओरैनो आलारि बाथि सावनाय बिदि आरो। लोगोफोर मैयायै आङो हरावहा ओंखाम जाना थायाखैमोन, ओमफ्राय बिराद ओंखाम उखैबायमोन। ओंखामबो सङाखै, एसे आग्लायनाय दंमोन ओंखाम गोजां, बेखौनो आं दा दै सोमना जागासिनो फालौ थाइसेजों एसे आरो बाखिखिना मोनजायाखैनो। आं बिराद ओंखाम उखैबाय मोनजायैखाय नै दा आं जागासिनो आरो लोगोफोर। नै लोगोफोर जोंहा बाथौखौ दुमखांबाय ने बेबायदि। ओमफ्राय दा खाला होनो नागिरदों आरो माने आलारि सावनो नागिरदों। बेयाव अन गुन्दैबो होगोन नैया जगार खालामना लाबाय आरो माया। आंथ' ओंखाम संनायाव बेस्थ' र', दायोसो खुलुमसिगोन आङो लास्टआवहा। नायदो नोंथांमोना। दा लोगोफोर नै बाथौखौ दुमखांबाय नालाय बरियानो लिरखांबायबो जोंहा आइया। ओमफ्राय अन गुन्दै बेबायदि खालामना होदों। बेनिफ्रायहा थालिर बुट आपेल बेफोरखौ लानानै दा आइया नै दा खालाखौ लगायबाय, आलारिखौ सावबाय, ओमफ्राय दा खुलुमबाय दङ। एसे उनाव आंबो खुलुमगोन, नै फादाराबो दा खुलुमफानो फैदों। दा लोगोफोर नै आंबो खुलुमनो नागिरदों। बेनिफ्राय नै दा आइयाथ' लगायखांबायनो, आंबो बेयावनो एसे बुटफोरखौ होद्लानोसै। ओमफ्राय दा आं खुलुमनोसै आरो गोसो सिङावनो बर बिनोसै। नोंथांमोना नायदों नैया।
लोगोफोर नै जोंहा कबिजों अन गुन्दै संनो नागिरदों ओमफ्राय दा नै आं कबिखौ हाखांबाय ओमफ्राय हानानै दा नै लरायाव होखाबाय डाइरेक्ट ओमफ्राय खारै संख्रि बेयाव होनोसै इनिफ्राय रहायना लानोसै आरो बेखौ खारैया रुइबाय ओंखायनो दा दै होनोसै आरो बेयाव रंबो होदेरबाय आङो गोजा जादों ओंखायनो खारैखौ दाबलनो आरो फानलु भाजि देनायखौसो लाबाय दा आं दै होनोसै आरो पुरा दैखौ एसे दोनखाबाय नै लोगोफोर दा बिराद ग्लब ग्लब गोदौबाय नालाय ओंखायनो मा अन गुन्दैखौ होनोसै आरो कबि खार पिठा गुरि সকল এতিয়া মই ভিডিঅ'টো দি দিওঁ दा लोगोफोरनि आं होबायानो अरा खम जादों नङाब्ला लुदोंसो दा लोगोफोर जोंहा अन गुन्दैया जाबाय ओमफ्राय उनाव आङो माबा गंगार धुनिया होदों मोदोमनायनि थाखाय दा आं बेखौ दैखांनोसै आरो मैगंआ जाबाय बे अमाखौ संनोसै दा लोगोफोर अमाखौ रुना लानोसै लावजों संगोन आरो बेखौ नै बेजों संगोन लावजों जाहोनांगौ नै बानलुआ होनोसै आरो बेखौ नै बानलुखौ पाल्टायनोसै दा बानलु सामब्रामखौ गोथाव जादों लोगोफोर नै दा लोगोफोरा रङालाव आरो आलुखौ होनोसै लखबनानै होनोसै Berarti sudah habis ya. Yang mereka motor lain nanggung kami. दा लोगोफोर आं जानोसै अन गुन्दै ओमफ्राय अमा बेदर जोगोनारजों गोथावनो आं जाबायनो दं दा लोगोफोर ओंखामखौ लोगोफोर दिनैहा बयबो न' फुजा होयो नालाय जोंहानियाव बाथौ दुमनायफोरा माने फैथ'वाखै जों न'नि फिनाल' जाग्रोबाय बिथांमोना दायो फैबा होगोन मानो होनब्ला बिथांमोना गुबुननियावबो माने बाथौ दुमनायाव बेयाव जाहैदों ओंखायनो नोंथांमोना गाज्रि दा सानसे आं बिराद गोथाव मोननायसै ओंखामखौ नैया खामफ्लायावनो जायाबो बहाथो जानो आरो जोंनिया आलासि सासे दङ बेखौ माने डाइनिङाव जाहोनानै जोङो नै आं बेयावनो जाबाय आरो दा लोगोफोर बाथौ दुमनायफ्रा सानैसो फैबाय आरो बिसोरनो एसे बैसागोनि एसे होबाय आरो लोंनायखौ इनिफ्राय दायो ओंखाम होगोन बिसोरनो
लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय ओमफ्राय लोगोफोर आङो जोंहा माजों फट' खेबजाबाय लोगोसे आं गाव सिंगोलबो दिखांबाय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो लोगोफोर स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो मोजाङै थाबानो जाबाय आरो स' लोगोफोर दिनैनि थाखाय आंनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ बाय बाय गोजोन्थों लोगोफोर